खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 6 जुलाइ बृहस्पतिबारनि पान्जामुथिखौ फरायथिनो लादों किलिखां ब्रह्मआ पान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि न'खराव गिदिर फुजा होगोन गोथार फुजानि गेजेरजों न'खरनि गुलाय-गुजाय थासारिखौ फोसाबनो सानगोन गोसोआ उदां जागोन वृष राशि समाजनि फारसे अरायसम सांग्रां जागोन गुबुननि गाज्रि खामानिखौ निन्दा होगोन सुबुं सांग्रांथिनि फारसे खामानि मावगोन मिथुन राशि सांग्रां जा नोंथांनि सोरगिदिं सुथुर बांगोन सुथुरानो नोंखौ गाज्रिनि फारसे लांनो नाजागोन लोगोखौ फोथायनायनि सिगां सानग्रो कर्कट राशि न'खराव मोजांसिन सान बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसो गोरोबलायनानै न'खरनि थाखाय माबा मोनसे मावनो सानगोन सिंह राशि गोसोआव सुजुनाय सिमाङा जाफुंसारगोन खामानिनि फारसे जै जानो हागोन जेरावबो देरहासारनो हानायनि मिजिं दं कन्या राशि गोसोआव बबेबा मोनसे फेलेंखौ लानानै लोरबां जागोन गुबुनजों जुजिलायनायनि सिगांनो जेननाय लागोन तुला राशि न'खरनि रांखावरि आंखालनि थाखाय जिंगासिगोन दुखु गोसोजों बायदिसिना सानफ्लांगोन नोंथाङा दुखु दाहानिफ्राय रेहाय मोननाय नङा वृश्चिक राशि बिब' बिनानावनि गेजेराव गोबां अनलायनाय फैगोन बिनानावनि माबा मोनसे जाफुंसारनायाव गोबां खुसि जागोन धनु राशि बबेबा मोनसे खामानिनि थाखाय गुबुनजों रायजागोन गुबुननि गोसा बाथ्राखौ सहायनानै थानांगोन गोसोखौ दबथायनो गोहो मोनगोन मकर राशि हरखाब गोसोआव गिनाय जागोन बबेबा जाथायखौ खोनानानै गोसोआ गोजांस्रिउगोन गिनाय मेवनाय गोसोजों जेरावबो दावगानो हानाय नङा कुम्भ राशि गुबुननि खोथा मोननानै बिसि-फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन फिसा जेंनानि थाखायनो सोमोन्दोआ गावस्रालायनो हागौ मीन राशि बेफार फालांगियाव मोजांसिन सान फालांगियाव रां मुलाम्फा जानो हागोन न'खरनि आंखालखौ फालांगिजों सुफुंनो हागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन